खुलुमबाय स्टुडिय'आव आंकिलिकां ब्रह्म बर'ब फरायसालिमाया 8थि फ्रेशार्स स'शियेल डे हाबाफारि खुंफुंदों। बर'ब फरायसालिमानि 8थि फ्रेशार्स स'शियेल डे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै क'क्राझार गार्ल्स कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर आदाराम बसुमतारिया बाहागो लायो। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो क'क्राझार गार्ल्स कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर आदाराम बसुमतारिया बाहागो लाना बिबुंथि लाखिनायजों लोगोसे बर'ब फरायसालिमानि 2024 मायथाइनि जोबथा आनजादखौ सेथि मासियाव बांसिन जौखोन्दो लाना उथ्रिनो हानाय फरायसाखौबो बरायो। आरो बिबुंथिनि गेजेरजों बिथां डक्टर आदाराम बसुमतारिया गोख्रोङै फरायसाफोरखौ बुङोदि गावनि जिउखौ आलाय-सिलाय खालामनो रावबो फरायसाया मोन्थाय गैया। मानोना बे जिउ सोलेर सोलोंथाइ बेखौ बिमा-बिफायासो फिसानो होदों। बेनि अनगायैबो बिटिआरनि 6.3 दफा बायदियै बर'ब फरायसालिमाखौ सरकारि खालामनानै गोबां गोजोननायजों देग्लायनि फ्रेशार्स स'शियेल डेखौ बिटिआर सरकारनिसिम मिथिसार होनो गाजा गोमजा खुंफुंदों होनना लेङाइ गोरायुं गौरिसार वारिया फोरमायदों। दिनै 19 सेप्तेम्बर 2020 मायथाइनि दिनैनि दिनाव बर'बाजाराव थानाय बर'बाजार कलेजआ गोदान फरायसुलिफोरखौ बरायनो हाबाफारि फ्रेशार्स स'शियेल डे खुंनाय जादों। बेवहाय आंखौ बिथांमोनहा आलासि हिसाबै लेंहरनायाव आंबो नुजाफैबाय। बेयाव सफैनानै आङो बेनि बारहावाखौ नुनानै थासारिखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों। मानोना बिथांमोनहा जेरैबायदि आब्रुथियै हाबाफारि खुंनो लागासिनो दं बा खुंगासिनो दङ। फरायसुलिफ्रा गोजान आरो बारग'लांनाय BA पास जानाय फरायसुलिफोरा ज' नुजानानै फरायसालिमानि एबा कलेजनि डेभेलपमेन्ट कमिटि मेनेजिं कमिटिनि बिबानगिरिफोरबो बेयाव ज' खौसेयै खुंनाय हाबाफारिया खोब बाख्नायथाव मोजां मोनजाथाव। बेवहाय बयनिबो खौसे नाजानाय बयनिबो सुबुंनि सेक्रिफाइस खालामनायनि गेजेरजों बर'ब कलेजआ दिनै बे अबस्थासिम महर मोनबाय आरो गोबां लामा हान्थिनांगौ दंबायो। बेवहाय कलेजआ गंसे आबुं कलेज हिसाबै दिनैनि दिनाव NEPनि जा NEP 2020 बिनि नोजोरजों जेरैबायदि जानांगौ बिनि इनफ्रास्ट्राक्चार बिनि स्टुडेन्टफोरनि एनरलमेन्ट बेफोरखौ लानानै गोबां आवगायनांगौ दंबायो। थेवबो दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बर'बाजारखौबो गंसे प्रभिन्सियेलाइज खालामनायनि डिक्लेयार होनायनि उनाव आं आसा खालामदों बे कलेजआ आरो लासैनो जौगालांगोन। सरकाराबो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बेनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि फारसे नोजोर होगोन आरो बे सिङाव थानाय प्रिन्सिपाल भाइस प्रिन्सिपाल आरो गासै प्रफेसारफोरनि सेक्रिफाइस नाजानाय डेडिकेसनजों बेयाव थानाय फरायसुलिफ्रा नांगौ बादियै शिक्षा मोनगोन रिजाल्ट मोनगोन होननानै आंहा आसा खालामनानै दङ। आङो बे कलेजनि गाहाम इयुन एबा गुड फिउचारखौ अराय आसा खालामो। गिबियाव जोंनि दिनैनि जे गुथि फ्रेशमेन स'शियेल डे काम गेट टुगेदार हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि बिथांमोननिसिम साबायखर बावहरग्रोबाय। दा दिनैनि जे जोंनि गुथि फ्रेशमेन स'शियेल डे बे हाबाफारियाव जोङो हाबाफारिखौ जाफुंसार बायदिखौनो जों मोनबाय। नाथाय बेवहाय जोंहा माखासे गेस्ट अफ अनार बिथां सारमोन दंमोन। जोंनि मानगोनां कलेजनि प्रेसिडेन्ट सार रन्जित बसुमतारि EM लेन्ड एन्ड रेभिनिउ बिटिआर सरकारनि लोगोसे जोंहा इनभाइटेड गेस्ट हिसाबै दंबावोमोन धनन्जय बसुमतारि EM हेन्डलुम डिपार्टमेन्टनि लोगोसे जोंहा दंबावोमोन बिजनि आनसलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोन दङमोन। दा बिथांमोना गावबागाव मोनसे हाबाफारियाव बेस्थ' थानाय हिसाबै नुजाफैनो हायाखिसै। दा जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों मानगोनां आलासि दिनैनि डक्टर आदाराम बसुमतारि प्रिन्सिपाल अफ क'क्राझार गार्ल्स कलेज। दा बिथांमोननिसिम जे
जोंहा नुजाफैनो हानायनि थाखाय साबायखर जाबाय। दा जोंनि गेजेराव माखासे दंबावो जा डेभेलपमेन्ट कमिटिनि माखासे मेम्बार्स बिथांमोना दङ, प्रग्रामा सोलिगासिनो दङ। आरो दिनैनि जोङो फ्रेशमेन ससियेल डे गेट टुगेदाराव आङो बेखौनो मोनसे गोजोननायखौ फोरमायनो सानदों जे जोंनि प्रिभियास जायफोर फरायसाफोर रिजाल्ट पास आउट जानानै थांबाय जोंनियाव बिसोरखौ जोङो फार्स्ट पजिसन हल्डार हिसाबै जोङो 28 जन फरायसाफोरखौ जोङो बरायदों, मोनसे बिसोरनो एप्रिसिएसन मोनसे साइटेसन होदों जोङो। दा बिनिनो जोङो 11 जन स्टुडेन्टसफ्रा बिसोरो MA बिभिन्न डिपार्टमेन्टआव बिसोरो MA खालामहैबाय, माखासे सानैया LLB खालामहैबाय, सासेया मेनेजमेन्ट माबायाव बिथाङा फरायहैबाय। दा जाय हक जों बेखौनो गोजोननाय मोनदों जे नैबे दानि जि 6.3 बिटिआरनि सरकारनि जि मोनसे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, बियो मोनसे जोंनि थाखाय मोनसे आगानसे बारायबावनो हानायनि मोनसे जोंनो गोहोखौ होबाय, जोंनो मोनसे इनडाइरेक्टलि जोंनो मोनसे थुलुंगानाय मोनसे माबाखौ बारहावाखौ सोरजिनानै होबाय। दा बिथांमोननिसिम आंनि कलेज अथ'रिटिनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय। दा जोंहा माखासे हाबाफारि दंबावो। गिबियाव जोङो वाल मेगाजिन बे प्रिपारेसन खालामनाय, बे प्रिपारेसना जोंनि जे गोदानै जे प्रभिन्सियेलाइज जानायनि जि मोनसे बारहावा, बे बारहावाजोंनो गासिबो जोंखौ थुलुंगानाय लाबोदों होननानै आं सानो।